खुलुमबाय नोंथांखौ बयखौबो आं गोदान मोनसे भिडिअ मोनसेखौ फरायहरबाय ओमफ्राय जोङो बेलागुराव दिनै थांनो ओंखारफिनबाय आरो ना ओंखाम आरि संबावदों ओमफ्राय दा बेयाव थांनो नागिरदों ओमफ्राय नोंथांमोनखौ बयखौबो हेपि बार्थडे दमासि ओमफ्राय नै आखायाव बेलेग बुस्थु लागासिनो जों दा थांगासिनो फिसालाखौ लाना थांग्रोबाय बिमानाव ओमफ्राय जों दा थांगासिनो आरो ना जालांबाय थादों नोंथांमोना भिडिअ फोजोबदोसो लाइटखौ दाबो फोजोंगासिनो नामा नै फाख्रिया फैनो आथुर जि आथुर फैनोनो ओमफ्राय नै लाइट आरिखौनो ओरै मोनसे गोजा होदों ओमफ्राय ओरै गुफुर होदों ओमफ्राय मोनायाव समायनाय नुलायदों आरो ना आरामनो मानसिफ्रा नै गैला आरो सावजोब्बाय लोगोफोर नै मानसिफोरा बोरायाव माबायाव संगासिनो मोनथ'वाखै आरो ना ओरै अर सायदों ओमफ्राय रायजोफोर माबा जादोंमोन आरो ना एसे स्रां नुयो बारसिगारदों दिनैहाय जोंनि ओंखाम जानायाव आंखौ मोजां फैनांगौगासिनो आरो बबावबा थांनानै दङबा बिथांमोनखौबो थाबैनो फैनो थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय Anjo. Ini kah? Mana kanan? Ih, berkarlang bangulah. Hello. Hi guys, hindi. Hi guys. Kumusta na yan? Ini ya. ओंखाम जाखांबाय जोंहा ओमफ्राय दा थांसै आरो ना सोरबा जागासिनो ओरै मोसादों आनथियाल' थांखो अर सायहैबाय गय जाबाय जों ओमफ्राय दा दसे थांनानै थांसै उनखैजा नायथिंग्रायो उनखैजा थांसै लोगोफोरजों बाययाव नै ओंखामा खस्थ'आखै आरो ना संगासिनो ओमफ्राय जों दा थांसै Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings
as the chemicals they take us higher. The night's young and it's just 버전 오프베나 너무 매너네 한 프라이어 딘 비디오 비키니 안 해나 치 비싸 봐봐